Durant Cup Pramod Boro Army General so नोंथांमोना कमेडिखौथ' नुबायानो बिराद गिदिर मोनसे कमेडि जाबाय बेयो कमेडिथ' नङा बेयो लासिं सिंबो होनना बुंनांसिगोन स' जों बेखौ मिस्टेक होनगोन ना मा होनगोन जाबायदि ट्रल जादों दा प्रमद बर'खौ जाबायदि ट्रल खालामदों मानसिफोरा आरो बिर'धिफोरा जाबायदि ट्रल खालामदों बेखौथ' आरो बुंना फोजोबनो हालिया नाथाय बेयो जोबोर गिदिर मिस्टेकआ बेवहाय थानाय जायफोरा बेखौ कन्ट्रल खालामदों जायफोरा मेनेज खालामदों कन्डाक्ट खालामदों बिसोरनियावबो थासिगोन आरो सबसे गिदिर गोरोन्थियाथ' प्रमद बर' बिथांनियावनो थासिगोन मानोना बिथाङा जानो हागौ जुदि सेन्टेन्सखौ बुजियामोनबा मोनसे खामानि मावनांगौमोन बिथाङा कमसे कम आर'नाइखौ गावसोना लानाङामोन आरो टेबोलाव दोनमोन खोथा गैयामोन सबसे गिदिर मिस्टेकआ बे जादों माने बिथाङा ओरैबायदि बुजिना लादों आंनि आइडियायाव आरो बेवहाय मा बुंदों बबेखानि भइसखौबो क्लियार बुजियाखै नाथाय बिथाङा कमसे कम आर्मी जेनेरेलनि खनसे नायदोंबो बिथाङा बाय माने गोदोनाखौ फाथियांबो दिन्थिदोंमोन स' बिथाङा गोसोबा आर'नाइखौ होनो हागौमोन आरो बिथाङा कमसे कम आर'नाइखौ गावसोना लानामोन सबसे गिदिर माने मिस्टेक जादों बिथांनिया स' बिथाङा दा ट्रल खालाम जाखानांसिगोन स' बियो जोबोर गिदिर मिस्टेक जानो हागौ बिथाङा सरि बिदों लास्टआव जानो हागौ फिउचार उनाव सरि बिदोंना बेखौथ' मिथिया खिन्थु बे बाय मिस्टेक जाबाय नाथाय बिनि उनाव कमसे कम मोनसे गेदेर मिस्टेक आं नुबावदों प्रमद बर' बिथाङाथ' गोरोन्थि खालामबायानो नाथाय इनि उनाव मा आर'नाइ गैलामोन नामा बिनि उनाव आर'नाइ गैलामोन नामा बै आर'नाइखौथ' उनाव होजागौमोन ना बे आरो सबसे गिदिर मिस्टेक बाव स' मिस्टेकआनो मिस्टेक माने बेवहाय माखासे मिस्टेक आं नुदों बबेखानि फुल भिडिअखौ दासिम नुवाखैनोखा आङो जा साफा सानै इउटिउबारनि भिडिअ नुदों जे प्रमद बर' बिथांखौ थिनदोंमोन जेनेबा आर्मी जेनेरेल बिथांनो आर'नाइखौ होनो बेबायदि स्टाइलाव माने बुंदों आरो सेन्टेन्सआ बबेखानि इमान क्लियारबो नङा थेवबाबो जोङो बुजिनानै लादों माने बिथांनो होनो होदोंमोन आरो खिन्थु बस्तुआ बिनि उल्था जादों जेनेबा माने बिथाङा ओरैबायदि बुजिना लादों माने नुनायाव भिडिअखौ नुनाय हिसाबै जेनेबा आर्मी जेनेरेला गावनो आर'नाइखौ होनांगौ बेबायदि बुंनाय बायदि बिथाङा सानना लादों नाथाय आर्मी जेनेरेला जेनेबा आर'नाइखौ बोरै नांगौ बेखौ मिथिया बेनिखायनो गावनो ग्लभ सोनानै लाबाय माने बेबायदि जाहैदों आरो माने बेयो मिस्टेकआनो होनना बुंनांगोन मिसआन्डारस्टेन्डिं जादों होननानै बुंनांगोन नाथाय थेवब्लाबो बिथांनि मोनसे कमन सेन्स थानांगौमोन माने गाव सोना लानामोन आरो स' गाव बिदि सोना लानायनि थाखायनो जाहैबाय मा मानसिफोरा ट्रल खालामनो चान्स मोनबाय पुरा पलिटिक्स राजखान्थियाव लानानै थांबाय ओरै गेदेर गेदेर खोथा होनो बाथ्रा होनो बिनो नामा गियान गोनाङा BSc पास खालामनाया बायदिसिना फारसेनिफ्राय माने जाजोबलांबाय स' सासे जुदि आर्मी जेनेरेला मोनसे फिसा एरियानि सासे खुंग्रानिख्रुइ रेंकआ बहुत साव जायो होननानै जोङो साननानै लायो स' आर्मी जेनेरेलनि जि रेंक बेथ' प्राइम मिनिस्टार हादरगिरि बिसोरनि उनावनो बिनि माने रेंकआ माने जायखौ जोङो डिफेन्स मिनिस्टार बुङो बिसोरनि खाथि बिथांमोननि पावारा स' बेबायदि बिथिङाव बिथांनो मोनसे कमन सेन्स थानांगौमोन गाव आर'नाइखौ मोननायनि उनाव बिथांनो मानो होनायनि बेबस्था खालामदिया बे माने ना उनाव होदोसो ना मा बेखौथ' मिथिया बेथ' निउसाव फैयाखैनोखा जायखिनिया डिसअर्डार गोरोन्थि बेखिनियासो ससियेल मिडियायाव फैखायो नालाय दासिम आं कमप्लिट नुवाखैबो बेखायनो स' बेवहाय थानाय जायफोरा दैदेनदों जाय माने बेवहाय स्पिकार हिसाबै दंमोन एंकर हिसाबै दंमोन बिथाङा बेखिनि कमन सेन्सआ थानांगौमोन आर्मी जेनेरेलनोबो फिन माने बेलेग मोनसे आर'नाइनि होनायनि बेबस्था खालामनांगोन स' बेखौ खालामाखैबाथ' बेयो प्रमद बर' बिथांनिल' गोरोन्थि नङा बाखिफोरनिबो गोरोन्थि स' दा मानसिफ्रा होनदों प्रमद बर' बिथाङा इंराजि बुजिया इंराजि रोङा बायदिसिना बेबायदि बुंदों बबेखानि बुंजानायनि पात्र जादों बिथाङा गोरोन्थि खालाम बबेखानि बे बाङाय भिडिअखौ नायनानै बुंनो हाया बोरै सोरनिया कारेक्ट सोरनिया थार बेखौ बुंजोबनो हाया मानोना माने एक्जेक्ट माने कन्डिसनखौ नायनानै नोंथांमोना मा सानो कमेन्टस लिर थारैनो बेबायदि गोरोन्थिनि थाखाय जों अरायबो हुसियार जानाया मोजां मानोना बेयो जोंनि माने बर' हारिखौ अपमान खालामनायथ' होनना बुङा माने साननानै लाबाय आरो बै एरियानि फिसा मोनसे जायगानि खुंग्राफोरनियाव माने कमन सेन्स गैया नामा बेबायदि मोनसे सानसिगोन आरो आर्मी जेनेरेल बिथाङा बेबायदि आं बुंगोन स' बेवहाय बांद्राय बुंनो गोनां गैया बे मिस्टेकआ माने आं बुंनो नागिरनाया बेनो बेवहाय थानाय गासैबो मानसिफोरनि आं बुंगोन जायफोरा बेखौ खुंदों UPPLनि मानसिखौनो बुं बा सोरखौबानो बुं जायफोरा दैदेनदों आरो बिथांमोनाबो बे कमन सेन्सआ थानांगौमोन जे बिथांनो होनांगोन होननानै उनथिं थानाय मानसियाबो दिन्थिनो हानो रोङाखै बेबो माने गावनि स्टेन्डार्डनेसखौ दिन्थिनानै उनथिं गसंना दलद थादो कमसे कम खिन्थानांगौमोन जेनेरेलि मिटिंफोराव जों नुयो जे आमुकनो होनांगौ
आमुकनो होनांगौ सिगांथिं फैनो होनांगौ बे बुस्थुखौ माने रोङाखै आरो बेवहाय जाय दैदेनदो बेवहाय दैदेनग्राफोराबो थिग जायाखै आरो ट्रल खालामनायाथ' खालामबाय थासिगोन मिस्टेकआथ' मिस्टेक जादों होननानै आंबो बुंगोन मिस्टेकआ बहुद धरनै जानो हागौ मा धरन जानो हागौ माबायदि सिडिउलमोन बेफोरखौ जों दा मिथिलिया आन्दोआव मा दंमोन बेखौ मिथिला नाथाय जों मिस्टेक होननानै हमनांगोन सासे आर्मि जेनेरेला माने आर'नाइ गैयालासिनो बेहाय जिरायना थानाया जोंनि थाखाय अपमान आरो बेनो सबसे गिदिर अपमान बाखि होनाय हि गाव हारसिं सोना लानायखौथ' आरो मा बुंबावनो नङा होमबा बाखि आर्मि जेनेरेल बिथांखौ आर'नाइ होनाय ना होदिया उनथिं बेखौ नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट लिरबानो जाबाय उनावबो प्रमद बर'आ गावथ' ग्लभ सोना लाबाय बिथाङा नाथाय उनाव होनाय ना होदिया होआखैबाथ' बेयो सबसे गिदिर गोरोन्थि